खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मैयाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी डिपुटि CM बिथांनि माखासे बाथ्रा बुंनाय ना खौरां बिजोंफोराव गोसारदों आरो MCLA सानजारां सन्जय बसुमतारी ना बिथांनि माखासे खौरां बिजोंफोराव बाथ्रा बुंनाय रन्जन दैमारिनि गनाय गयैखौ लानानै माखासे खोथा बुंनाय ना बिनि सायाव गोबां बाथ्रा बुंलांबाय लोगोसे नैबे TCLC चेयारमेन ना माबा मोनसे बिबान दं UPPL निफ्राय रुजुग्रा बिथां साथामा मैया बुंदों माखासे बाथ्राखौ जोंनि नाजानायाव ना बेखिनि बाथ्राखौ बुंदों जोंनि नाजानायाव थिगैयासै बेसिम थिगैनो दं नाथाय नैबे मोनसे बाथ्राखौसो एसे सानदों नोंथांमोननि नाजानायाव जुदि जादोंब्ला मानो सारि सारि बोसोर ओरैनो सार रन्जन दैमारिया बेलाव मानो फैयाखै गबिन्द चन्द्र बसुमतारी मोना लाजिनांगौ सानजारां बिथांमोनाबो लाजिनांगौ आरो रुजुग्रा बिथांमोना एसे लाजिनांगौ खारन लाजिनांगौ बाथ्राया नैबिनो बिथांमोना मा सानो साना बिथांनि बाथ्रा आंखौथ' जेब्लायबो बिथांमोना गाज्रि सानखायो गाज्रि नोजोरजों नायखायो गाज्रि मेगनजों नायखायो नायबाबो आंहा फाजाया नायाब्लाबो फाजाया जेबो अरजाया थ' बाथ्राया जाहैबाय मा बिथांमोना सारि सारि बोसोर खुंथायाव थानानै एथ' बोसोर दिनैनि दिनाव रन्जन दैमारिनि सायाव माखासे गनायनि खोथा बुंनाय दिनै इसोरा जुदि नायोब्ला इसोरनि अननायाव रायजो राजानि अननायाव मददाव जुदि बेला दिनै थारैनो जुदि जानानै होयोब्ला जोंनि थाखाय आरो गासैबो बर' रायजो राजानि थाखाय मोजां जागोन आरो जों बेखौनो लुबैदोंमोन रन्जन दैमारि सारा थाबैनो एकर्ड जाखांनायनि उनावनो उदां जानांगौमोन बा बिथाङा बेलाव मोननांगौमोन अनलि रन्जन दैमारिल' नङा बेजों लोगोसे जायफोर एनायै नांनानै थानाय ना बिसोरबो मोनफानांगौमोन नाथाय बिथांमोना दिनैसिमबो मोना मानो दिनै मा जागोन बा दिनै खुनु थिग गैया जायाब्ला मा जागोन नङा होमबा आसा खालामदों आं 80%खौनो मोजांखौ मोनगोन बा मोजां माबाखौ मोनगोन रिपर्टआ फैगोन बेखौ आसा खालामदों थ' बुंनो नागिरनाया बेनो जे सन्जय बसुमतारिया बुंदों जे प्रमद बर' सारनि नाजानायाव ना बेखिनिया उदां जानानै फैदों बेखिनि बाथ्राखौ बुंदों थ' बिथाङा मोना बेखौबो बुंनो एसे लाजिनांगौ माबोरै लाजिनांगौ बाथ्राया नैबेनो दिनैहाय UPPL हिसाबै प्रमद बर'आबो माखासे बाथ्राखौ गोरा गोख्रोंनो बुंनो हायोमोन जिहेतु जों मोनसे दिन मोनसे थारिखआव मोनसे जायगायाव जों सागानखौ होदलायनाय नंगौना नङा कमेन्ट होनोखौ दाबाव रायजो जों मोनसे जायगायावनो सागान होनाय बे हिसाबै रन्जन दैमारियाबो थाबैनो उदां जानांगौमोन बेखिनि बाथ्राखौ UG ब्रह्म प्रमद बर' बिथांमोना बुंनो हायोमोन आरो गबिन्द चन्द्र बसुमतारिया बिथांमोना बुंनो हायोमोन नाथाय मानो बुङासै दा मोजां रिजाल्ट सफैनायलाय प्रमद बर'खौ बाख्नायदों सोर बाख्नायदों नैबे सन्जय बसुमतारी गबिन्द चन्द्र बसुमतारी रुजु बसुमतारी दा बिथांमोना बाख्नायदों बाख्नायनायजोंल' जाया बिथांमोननि बाख्नायनायनि खारन उद्देश्यआ टारगेटआ बेनो जे 2025आव UPPL निफ्राय नैबे सन्जय बसुमतारिया टिकेट जाहाथे मोनो आं बेखौ बाख्नायोब्ला हयथ'बा आं टिकेटखौ मोनो बे टारगेटआवसो बिथांमोना बाख्नायनायखौ जों नुनो मोनदों खिन्थु प्रमद बर'आनो होन UG ब्रह्मआनो होन गबिन्द चन्द्र बसुमतारियानो होन बिथांमोना बै समावनो बुंनो हायोमोन जेब्ला सरकार दायो
अब्लानि समाव बाथ्राखौ बुंनो हायोमोन जिहेतु रन्जन दैमारियाबो NDFB-निफ्राय आफादगिरि फाउन्डार दैदेनगिरि हिसाबै बिथाङाबो सासे सागानगिरि सुक्तियाव सागान होगिरि हिसाबै बिथांखौबो जोंनो नांगौ सरकार सालायनायाव नङाब्ला जों बिथांखौ जुदि आरो जायफोर NIA नांनानै थानाय बिथांमोनखौबो बेलाव हगारजोबनांगौ बेखिनि बाथ्राखौ बुंनो हानांगौमोन बै समाव अब्लाना UPPL-नि प्रमद बर' बिथां आरो नैबे गुबुन गुबुन ना दैदेनगिरिफोर बिथांमोना आं नैबेखौसो बुंनो लुबैदों जे गबिन्द चन्द्र बसुमतारी मैया जाखिनि स्टेटमेन्ट होबाय बिथांमोना एसे मा सानदों सानाखै आं बेखौ मोनथिरोङा आं सिदा सिदि बाथ्राखौ बुंगोन मानो होननानै बुङोब्ला दिनै बिथांमोना सरकाराव दङ सरकाराव थानानैबो दिनैहाय उदां खालामनो हायाखै आं थाजानो बादोंमोन सरकाराव मानो दिनै सागान सहि होग्रा मानसिया दिनै जियालाव थानानै साथामसोआ दिनैहाय सरकाराव थानानै बा खुंथायाव थानानै पावाराव थानानै फुटानि खालामबाय थाबा जायाथ' दिनै गोजोन गोरोबथाया जादों होननानै बुङोबा NDFB-नि नारा नाथा ना थै जिउ होनायनि सायावसो दिनै प्रमद बर'खौ एथराब गोजौ दैखोनानै जेबो लाब गैया खारन जायफ्रा दिनैहाय प्रमद बर'खौ गोजौ दैखोनाय ना बिथांमोना 2025 मायथाइयाव बिथांमोना टिकेटनि सायावसो बेखिनि बाथ्राखौ बुंनो गोनां बायध'ता जादों नङाब्ला बिथांमोना बेखौ बाखनायाब्लानो बिथांमोना टिकेट मोना बियो प्रमद बर'नि पलिसि आरो बिथांनि पलिसियाबो खासा खावरा पलिटिक्सआ बेफोरबायदि नङा सोरबा सासेखौ दोनथ'नानै सोरबा सासेया खुंथायाव थानानै आराम थाबाथ' जानाय नङाना बिनि बेल फैनायखौ नेबाय थाबाथ' जायाना दिनै प्रमद बर'आबो बुंनांगौमोन जे जोङो रन्जन दैमारिया गैयाब्ला जोंजों जिहेतु सागान होनायाव जोंजोंनो ज' होफानाय आंजोंनो ज' होफानाय हिसाबै बिथांखौबो जोंनो उदां अख्राङाव नांगौ बेखिनि बाथ्राखौ बुंनांगौ नङाबा जोङो आरो जायफोर NIA नांनानै थानाय बिथांमोनाबो उदां अख्राङाव फैनांगौ दिनै बिथांमोनानो फैयाखैबा जों माबोरैथो सरकार दानायाव थाफानो जों थाफानो हानाय नङा नांगौब्ला जों बिदिनो थागोन जेब्ला रन्जन दैमारिया उदां जाथारगोन बा बिथाङा बेलाव फैगोन अब्लानि समाव जोङो नारा नाथायोब्लाबो जों जयैनो पलिटिक्सआव मोजाङै जों हाबगोन बेखिनि बाथ्राखौ बिथाङा गोरायैनो गोख्रोङैनो बुंनो हायोमोन दा मा बुंखो बियो BTR एकर्ड दफाफ्रा इमप्लिमेन्ट जाजोबा सोरनिबा न'खराव दैदेनगिरिनि न'खर लांगोनायावहाय सुइसाइड जागोन बेखिनि बाथ्राखौ बुंदों नैबे एकर्डनि गेजेरजोंनो रन्जन दैमारियाबो उदां जाबाय बेखिनि बाथ्राखौ बिथां BTR-नि CM बिथाङा बुंनाय नैबे जोंनि बर' लाइमोनफ्रा जोंनि NDFB-नि बिदा फंबायफ्रा सोर मा केस दं बेखौनो मोनथिरोङा सोर बबेयाव मा केस दं बेखौनो मोनथिया नंगौ जों मोनथिरोङा मोनथियाबो नाथाय बेखिनि बाथ्राखौ नोंथाङा मोजाङै बुंलांबाय दिनैहाय मानो उदांबो खालामनोबो हाया सिफायनोबो हाया मानो दिनै 4 बोसोर खावसेनि उनावसो दिनैहाय बेलाव फैनो नागिरखो थ' गोलाव बाथ्रा बुंबाय कमेन्ट सेक्सनाव एसे कमेन्ट लिरना हरनो हागोन सोरबाया मोजां मोनदोंबा नायनो हागोन आरो सोरबा मोजां मोनाखैबा दानाय थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय देहा हिसाबै बारा मोजां नङा थेवबो गाज्रि देहाब्लाबो आङो मोनसे जायगायाव फैब्रबदों सेरेगा फाउन्डेसननि मोनसे बानजायनायाव आरो सिजु फाउन्डेसननि बानजायनायाव मोनसे लटारि खेला होदों आं बेखौनो हैनो थांगासिनो थ' लोगोफोर आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै दोनथ'बाय जय बर' हारिनि